खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनाथ' आंखौ गोबां मिनिबाय नङासै मानि थाखाय मिनिखो नैबे गारि बोराय लानायनि थाखाय दा बे गारि बोरायानो ओरैबायदि प्रब्लेम होनानै दङ टेनसनानो ब्रेक सानदोंमोन मोनसे जाबाय मोनसे मा खालामबावनो रागायानो पेट्रल लुनानैहाय सावनानै भिडिअ खेबनानै हगारनोसै नामा आङोसो सानलायलांबाय आङो ओरैबायदि गारिया ओरैबायदि आरोखि अनलाइनावबो ओंखारला ओमफ्राय बेखौ अनलाइनाव सोनांगौ दा बे खामानिखौ मावनो थाखायनो गुरलामाबो ओरैबायदि सेरेमबायना माथो होनबावनो आजिखालिथ' रावनावबो बिथ'ब्लाबो मोनखाया गावनाव गैयाब्ला टेनसन समबारावनो लानानै थांनांगौ नै ट्रेन्सफार खालामनो थाखाय अनलाइनाव सोनो थाखाय गैयाब्लाबो 5-6 हाजारसो थांनो हागौ गोबां मानसियानो बुंबाय आंखौ रायबाय मानो गारि बोराय लानांगौ नाथाय उफाय गैया रायजोफोर बेफोरबायदि बोराय हांगोमो जालायनाय बस्था बनालाबो सालायजानाय बेफोरखौ लायाब्लानो गुरलाबासो थोनोना बाजेट खालामनानै लादोंमोन आङो ओरै खावसे खालामनानैहाय खावसेया आंनि खावसेया ओरै स्कुलफ्राव बाहायनायनि ओरै खालामनानैहाय भाग खालामना लादोंमोन आङो दाना बेनावनो स' उफाय गैया अबस्था गैयि माहाजोनसो जासिगोन आं बिनि थाखायनो मा होनबावनो रायजोफोर भिडिअ खालामनो खिथेन गोसोआनो खुसि गैयालै एबारावहाय आयै जै गोसोनि खुसिया गोमाबाय भिडिअआवहाय एकदमबारे जाखाया आंनिया रायलायनायानो ओंखायनो भिडिअखौनो लाबोथाराखै आं एबारावहाय दा बेनोसै माथो खालामबावनाय रायजोफोर गोरोन्थिया जाबाय जुदि ट्रेन्सफारबो जाथाराब्ला पेट्रल लुनानै सावगोन आं बेखौ लगे बाङा सिंगायावहाय केजि हिसाब सुनानै हरगोन सिदा खोथाखा रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो नोंथांमोना दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बे साबस्क्राइब बटनाव थुनानै दानो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे 1 लाख साबस्क्राइबार जानानै एसे मोजां भिडिअफोरखौहाय आङो आपडेट खालामनो हानाय बायदि एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।